न'आव फैदोंमोन मैया मोनानि 8टा बाजियाव न'आव सफैदोंमोन ओमफ्राय नै दा फुंनि 4:30 बारबाय आरो दाथ' उफाय गैया थांफिननो ओंखारबाय आं सिखारबाय आंना न'आ बिदिनो नै बेबायदिनो खुनुरुखुम सोलिसाबगासिनो दङ दा थांफिननोसै डिउटियाव उफायथ' गैया नालाय मालायनि जानाय गारिया बेनो नै आं सालायग्राया मोनफैबाय आं गारियाव बे बेक साइड नै उफाय गैया माथो खालामनो सालायनानै जानांगौ जाबाय साख्रिबोथ' मोननो रोङासै गारिखौ स्टार्ट खालामनोसै स्टार्ट जाबाय गारिया एसिया अन जाना दंलै इतसाला बे लामाया जाहैबाय आंनि न'निफ्राय ओंखारनाय लामा आं न'निफ्राय ओंखारबोबाय लामाया फिसाथार गामिनि लामा नालाय बिफां लाइफांजों बुंफबनाय आरो हाइ रड मोनफैबाय NH27 थांबाय थादिनि आङो साम्पाबति दैयाव थांगोन कुवारिनि लामा दै जि गाज्रिखा फाग्लासो आयौ गोथौ गोथौ हाखर वाह लागाव डाम्पार गारिया बेबायदि लामानिफ्रायसो माल बख'नांगौ जि गाज्रि गोथौ गोथौ हाखर 6 mm लड होबाय आङो जिरा उफाय गैया बे नङाबानो जोंना खामानि जाया हर मिक्सार खालामनानै जेसिबि फैगासिनो दं नायलांबाय थाथो दा लामायावबो एसे देखायलांबावनोसै आं एसे खोमसियावनो सफैदोंमोन ओमफ्राय जेसिबिया लेट खालामबायना सोरांलायबाय नै सान ओंखारबाय सानजाहा गोजानो नै लड खालामनानै ओंखारनानै नै आं कारिगाव बारबोबाय थांनोसै जोंनि प्लान्टआव बै बनरगाव खाथिनि माबा बनरगावनि साहाजों कुटिमालि होननाय जायगायाव आरो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ नायनो